जोंनि ओनसोला ओनसोलि आइ आफा आदा आब' फंबाय बिनानावमोन। गार्लफ्रेन्डखौबो बुंदोब्रा ओनसोलि गार्लफ्रेन्ड होननानै। नोंथांमोनाथ' मिन्थिखाबाय जानांगौ जोंनि चेनेला 100K साबस्क्राइबार एबा 1 लाख साबस्क्राइबार जाबाय होननानै। बिनि थाखाय नोंथांमोननिसिम जोबोद साबायखर। बिनिख्रुइ मोजांसिन फोरमायनो हानाय राव गैलिया। लाभ इउ अल। दिनै जों बिसिम सफैनो हानाय जाहोनानो जाबाय नोंथांमोना जोंखौ जिबायदि सापर्ट खालामबाय, जिबायदि अनबोबाय, बियो जोबोद बाख्नायथाव। बेखौ जों बे जोनोमाव सुख'फिननो हानाय नंला। नाथाय जों नोंथांमोनखौ जोंखौ सापर्ट खालामलांबाय थायोब्ला बिब्दिनो भिडिअनि गेजेरजों एन्टारटेन एबा रंजाहोबाय थागोननि आसाखौ फारिबाय। जों मिथिगौ जोंखौ मोजां मोनि मानसिफोरबो दं, नाथाय बिसोरनिख्रुइ मोजां मोननायनि अनजिमाया बांसिन। थेवबो जों बिसोरखौ बरायो जाय जोंखौ मोजां मोना आरो जाय जोंखौ अनो बिसोरनि खोथायानो आलादाखा। बिसोरखौ जों गोसो गोरबो, बिखा थख्ले, किडनि लिभार जेसेबां दं गासैजोंबो बरायो आरो मोजां मोनो। धै नोंसोरबो सरि गाइस, जक्स अपार्ट, लाभ इउ अल। हेल' गाइस, आरो जों नैबे भिडिअनि गेजेरजोंनो मोनसे खोथा फोरमायनो लुबैदों जे जोङो मोनसे Q&A भिडिअ लाबोगोन, जेराव नोंथांमोना जोंनि फारसे माबाफोर मोनथिनो लुबैदोंब्ला नैबे भिडिअनि कमेन्ट सेक्सनावनो लिरनानै सोंहरजागोन। जोङो बे सोंनायनि फिननायखौ नेक्स्ट Q&A भिडिअआव होगोन। जेनेबा नोंथांमोना आंनि बिनि बैनि बागै मिन्थिनो लुबैदों, अब्ला जोंनि मुंखौ लिरनानै नोंथांमोननि सोंथिखौ सोंहरजागोन। आरो दिनै नोंथांमोननिसिम फिन खनसे गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय जाबाय। थेंक इउ फर एभ्रिथिं।